ओरैबायदि खाना बेदर दरसे गोदान होनबा 100 बार दाननानै फाग्लासो जाखागोन। मिनियै उदै बिगुर साजोबगोन फाग्लासो। नायलांबाय थादो नोंथांमोनाबो फारि फारियै। हाबा जानो फैग्रालाय एसेबो बाक्सायाव हाबा जानो दे मोजाङै खुलियाव दा खस्थ' जादोंमोन बेयाव दावबाय जानांगौ ने बेयाव मा होनो बाक्सानि थांगोनानै फाग्लाफोरनिया दाउफोरनो होननाय बांद्राय गोलाव जागोन बेनिखायनो ससे ससेल' होबाय भिडिअखौ।